अबहाय थांनो लंपेन्ट गस्ला गानफबलायखो? बिहामजोजों बेरायना। सोर बिहामजो बिलाय? दंब्रायो देनां नायबाय था। जानला मोनला नङा गथ', आंनि फसायनाय नङाबा बिहामजो जानो हाया। हेलौ दाबो सफैया? कलेजनि टाइमा बारा जालायलांसै। औ नै थांगासिनो दं। दे थाब फै। एथ' गोबाव? गाखोदो दे। दा गबा फन खालामदो। दे। सुबुंखौ दाना माथो नुथारलाब्रा। दाना माबाफोरसो खामानि मावबाय नामा बे? बैलाय माथो बे सुबुं नङा होमबा? नंगौथ'। ओरै फैलाय। माथो फाग्लाफोरसो। नोंखौसो रायज्लायगासिनो दं माथो नुथारलाब्रा आजिखालिलाय। बहा थाङोब्रा? न'आवनो दं। नोंसोरखौलाय माथो नुथारला? बबाय थांना फैखोब्रा? ना बहायबासो खामानिफोर मावबाय नामा? बहा थांनोब्रा? दैमायावसो कलेजाव दोनलांदां। देलै नोंनि दिनसै आसोल। नोंलाय सोर थागोनब्रा? फाग्ला आंनिलाय मा दिन जानांगौ? नोंसोरलाय मारै दं? मोजां गाज्रिखौलाय मा होनबावनोब्रा? फरायनाय जोबनायनिफ्रायनो लोगोफ्रानो गाव गावबावसो जाजोब्बाय। दा जों सानैल' दंसैब्रा। आंबो सानदोंमोन बेफोर खामानि फिसाफोर मा मावलाबायसै। नोंलाय बेखार जाथारबाय। आंबो बेखौनो सानगासिनो दं। औलै खामानि मोननांगौआनो गोब्राब जाथारबाय। हेलौ, बहा दं? दिनै कलेज गैयानो, आंखौ लांफैफिनदो। औ दे, थांगासिनो दं। नोंसोर लायबाय थाथ'दो, आं थांनोसै। दैमा कलेजखौ बायनो लाना फैनि। दे उनाव लोगो मोनबा दे रायज्लायनोसै। जागोन। औ दे। ओंखामा खुरनानै जादोहाय, जों नोमफाजों आंजों बन लायनो थांसै। थ' बिमा, दा थाब फैनांगौ। गाबोननि थाखायबो जाबखानांगौ। गाखोनो? गाखोला आङो, थ' नारदो नोङो, दा नारनो हानाय नङा। सामफ्रामबो बन दाननानै जायाबानो मोनजाला। हेलौ। हेलौ। मा खालामदों? नै जिरायनानै दं। नोंहालाय मा खालामदों? औ, आंबो बिदिनो दं जिरायना। ओंखाम जाबाय नामा? जाथ'वाखै, दसे थानानै जानोसै। जाग्रोदो दे, दाहाय हरफिनगोन आं। दे। बनाखौ बोगोन बुरि। मोजाङै नार, हनै हाखराव थांगोन। बिमा। मोजाङै नार। हाखर हालासो। बेफोरखौ फानाबा नोंखौ मोनजाया।
थाथोंसै बिमाय बावनो बावनो दोनथ'सै दै गांनाय हाथारला आङो थ' थांसै आंबो सिखाया लादो आइ दै गिलास लायदो थां बेखौ बोख्लायना गाबोन फुंनि थाखाय जाबना दोनहैखादो नोङो थां नों दुगैदो थां बिमा आं बेखौ बोख्लायना जाबा दोनहैखानोसै गाबोननि थाखाय जिरायनो बुरै दसे नांला बोराय दा सानजौबा होंगो दोंगो जागोन नारखो बुरै मोजाङै दे दे आं नारबाय दे हेलौ मा खालामगासिनो दं? ओंखाम ओंख्रि संगासिनो दं आइमोनहा दाबो फैयाखै बन फानहैनाया मा ओंख्रि संगासिनो दं? आयौ सान्दुङाबो मासि गोसा दिनै हाबाब मासि गरम जाखो मबाइल खालि मबाइल रायलायनायल'सै सोरांबाथाय होद नोंहामजो जागोन नोंसो लायदोंमोन आं आयै बोरो नायनां बिहामजो जागोनखौ माबायदि नै बेनो आयै नायदो बोरो नायनां हरदो आयै मबाइला देनां न'आव फैबा नायबाय था नै गथ' महर मुस्रियाल' मोजां जाबा जानाय नङा न'खराबो मोजां जानांगोन होद आयै मा होनोब्रा नोंलाय थ' ओंखाम जायसै थौदो होनबालाय दैमुआइ बहाय थांखो बेलाय हाब कलेजाव थाङाखै बे दा कलेजाव थाङालासिनो थाबावो बे दा बिदि सान्दुंआव बोरै दानहैबावनांगौ जाखो उफ थां आथिं आखाइ सुहैना फैदो आं ओंखाम खुरैनोसै दे हाला आंबो उखैनाया बे गथ'आबा मा ओंख्रि संनानै गालांखोहाय बेथ' बाजैनि फिसालासो गोख्रै न'आव थांनानै खोन्थाहैयाबा जानाय नंला बाजैनो बाजै ओइ बाजै ए माथो आगैसो फैदोंलाय औ बाजै जिरायफै गोजौआव आं थिफु जालायनाय माथो खौरां लानानै फैखो आगै जिराय खौरांखौ खोनाबा जानो लोङै सुख गैयि जागोन नों बाजै थां बाजै दै गिलास लायगोन थां हाब मा खौरां सिबिलाय र' जिरायथ' लायनि आं न' आगै दैया दे लाबोदो बाजै बाजै माथो जोंना बिजाबना गोसोथोनाय दङ माथो नों मिथिया नामा मिथिगौ आगै माबाफोर उसुबिदा जादों नामा ए बाजैया मिथिखायो होमबा गलाम फिसाजोखौ मारै बिहामजो गनायना लानो हाखो नों मा बियो गलामनिसो फिसाजो औ हा बे थिलाफारानि बन फानहैग्राया लेंग्राग्रानो थेला बोनानै बन फानहैग्राया बिनि फिसासोदा सानसे फानाबानो मोनजाया बिसोरो हा हिनजावानो जोब्बायमोन बिहा गलामनि फिसाजोखौ मोजां मोननो आं थांसै बाजै दे आदैखौ मोजाङै बुजायना होदे दे औ आगै दे
आयै आफा नै आलासि फैदों जिरायथ' दे जागोन दे आदैया अबेनि जाखो आं बान्दरमुरिनि आदै आफा आं दाख्लै नोंसोरनो खोन्थानाया बेनो हाब सोर सेंग्रासो बेलाय आलासिया सोर जाखो बिफा अ जानायखौ लांलाय लाबोलाय खालामग्राया बेनो सेंग्राया ए जावैसो जागोना बेनो थां आइ साहा फुदुंहैदो थां र' नाङा दे मुं फुदुंनाङा आं साहाखौनो लोंखाया नोंसोरथ' सानैजों मोजां मोनलायो आदै नोंनि बिमायाखै आंनि फिसाजोखौ बिहामजो गनायगोन बे मानो गनाया जानो आदै गनायो नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ जों बोखानो सानाखै नाथाय नोंस्रा गोजौ थाखोनि मानसि मोजां मोनलायनायाव धोनि गोरिबनि खोथा गैया मादै थेवबाबो फिसा सम सम गिखांनाय फैयो नोंसोर बिदिखौ जेबो दासान आं थांसै नामा दैमु दे थांदो फिसा सम सम फै औ दे थाथ'दो आदै जै जाथों फिसा दे जिउ गोलाव जाथों ससे नाहरफादो आइ थांदो फिसा हेलौ गोरा औ बुं मेडाम खामानिया मा नोंनो बेसेबां रां नांगौला मोनसे न'खराव थांनानै दंखिनानै फै अके मेडाम एड्रेसखौ वाट्सएपआव हर जागोन दे आंनि फिसालाखौ मोजां मोनग्रा बियो थ' मोनसे जायगायाव थांनांगौ औ दे आंबो सिखा रोंदोंमोन बिमा बुरै हा नोंनि सिखाखौलाय सोर मिथिनोसै बेयाव गैया बे गावनो अफायबा दोनफ्लांलाय लांबाय बेयो न' सिंफ्रावसो दोननो फंबाय खोमा र' नायनां ओइ भाइ बेखौनो थिलाफारा गामि बुङो ना औ बेखौनो बुङो बे दैमु होननायमोन न'आव बिथिं एसे दावखोनानै बै लामाजों हाबबानो मोनगोन अ दे थेंक इउ भाइ औ दे थ'दो सिखायानो हामथारला आंना बिमा आथायानो गाजोबथारबाय नागिरदावबाय थानायालाय दा अबे न' सिंनिफ्राय मोनबोखो हामला बिमा माथायानो जाथारला हा दैमुआया बहाय थांदों मानसिखौनो नुवाखै आं माथो लोगोनाव थांदों बेरायनो दे बिमा आंबो बननानै औ थांसै दे नै बिफा सोरबा फैदोंदां माबा लामानि दरजा खेवनाय बायदि खोनादों आङो हा सोर फैनोसै जोंनावलाय बाबुमोना सोर जाखो दैमु न'आ बेनो ना औ बेनो बोरो नोंसोरजोआ मानो नांगौ आंनो फिसाजोंलाय मा जादों सोर नोंसोरलाय मानो नांगौसो होनदों नोंसोर जे सेंग्राखौ मोजां मोननाय लिथौ गोजावदों बे मालाबाबो जाफुंनो हाया मा आंनि फिसाजोआ सोरखौ गोजाव होदों ओइ बुरि नोंसिना बारा जाबाय नोंसिनि खोथाखौ आंबो खोनासंफैयाखै लाबो बोराय होदो बेबि आयौ आंनि बोरायखौ मा जानला मोनला बुलायफैदों मोजां नागिरदों लाय फै आइदि आयौ फैला मा बुलाय फैला फैखो आयौ बुरैनो गस्ला फैबावदों नोंखौ नै बुरैनोखौ होथारगोन आं बुरै नै नोङो नै बुरि बुराय मा जाखो नोंसोरलाय मानो बुलायफैदों
हगार फाफिफोर दा बुसै हगारदो हगार दा बुसै एबारनिफ्राय बे नोंसोर जोंखौ सिंग्राय नुबावनांगौ दिगदार जागोन आफा आयै आफा जे जिनिसखौ दाजादों जादों सानदोंमोन बेनो जामारबाय बोराय सिखारबो बोराय बे सेंग्राखौ गारदो नोंलाय दा नोमफायासो खस्थ' मोनबाय सिखारदो लांसै न' सिङाव आयासो माबाफोर बुंहरदों नामाथाय दैमुखौ र' बिसिनाव खनसे थांना फैनि आदि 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 साजोबथारबाय आदि सेंग्रा मानसिफोरनि बुनाय अबेहाय नांदों अबेहाय नाङाखै मिथिनो रोङासै ओ दैमु आदै नोंनि मोखाङा मानो बुनायनि दागो बेफोर मारै जाखो मादै आदै बेखौ नों मानो जोंनाव सोंदों नोंनि नोंमानाव थांना सोंहै र' बिमा नों बे गथ'खौ मानो दाय होनदों बेयाव आदैनि जेबो गोरोन्थि गैया मानो दाय गैया बिमायानो मानसि फाथायना बुहोलायनो हादोंबा फिसालायाबोथ' एखे जागोन अ आंनि बिमानि दारैसो बेफोरबायदि दा जादों माथो सानबाय थाखा आदै जेबो सानाखै आदै आंखौ दैमुजों खनसे लोगो हमोलै गैया मानो लोगो हमबावनांगौ थांदो थां जोंखौ लोगोजोंनो थानो होदो थांदो थ' बिफा न' सिङाव थांसै आदि साजोबथारबाय आदि साजोबथारबाय नामा आफा बिमा लासै आदि दसे गोलाव जाहैनोसै आदि लोंफेरा दिनै मा जौ लोंनानै फैखो आं दुखु जादों दिनै नों आंनि मोजां मोननायखौ मानो बोखारनो सानदों हो नों बिनि थाखायसो बिदि जादों आं आगोलावनो बुंखादोंमोन ना गलामनि फिसाया जायगा गैया होनना गलामनि फिसाया मानसि नङा ना मायो आं जेबोखौ मोनाबा आं थैगोन मा सासे सिख्लानि थाखायनो थैनो होनलायनो हाथारबाय दैमु आंनि सना थां खामानि मावहैदो आं दसे उन्दुनि फाग्ला बे प्लास्टाराव मानो उन्दुनांगौ थांदो बिसिनियाव उन्दुहैदो थैजानो गिदों नामा नोंसोरलाखौ आयै आं थैया गियाखै आङो दसे उन्दुना एसे निसा खारबा बिसिनियाव उन्दुहैदो दैमु आंनि सना
हेल' दैमु हेलौ आंखौ मानो बिदि खांबासो नोङो फन हरबा फन हमा जौ लोंदोंना नोङो ओहो लोङाखै ओहो गुबुनखौ थगायनो हाबाबो आंखौ थगायनो हाया आइ ओरै फैथ'लाय दे होमबा दोनथ'नोसै आइ गाबज्रिदों गाबोन खनसे लोगो हमनो ना दे बहाय थांनो आइ लोगोनावसो थांनो नागिरदों आयै सान हाबैनि सिगां फैदो जागोन दे आयै जों सानैनि सिमाङा जाफुंनाय नंला सुबुं बेफोरखौ मा बुंगोन नों दैमु आंनि थाखायनो आइ आफामोनासो खस्थ' मोननांबाय जाम्बि जाबाय नामा नोङो आं बे जिउ मोनसेखौ नोंजों फोजोबगोन नोंनि बिमाया आंनि न'खरखौ असान्ति खालामबाय थायो आंनि आइ आफामोनहा बोरै सहायनानै थानो हानो दैमु आं न'आव थांला आंखौ नोंसिनि न'आव लाना थांदो आं बे खामानिखौ मावनानै आंनि आइ आफामोनखौ खस्थ' होनो सानाखै खस्थ' होआ आं आदै मादैमोनखौ बिसास खालाम दैमु प्लिज आंखौ नोंसिनाव लाना थांदो आं लानानै थांना नोंनि बिमाया जोंखौ बरायदों होननानै बुंनो मोननाय नङा बेखौ आं दंसै मा रायलायनांगौ गनायजायाबा आंथ' जेबो बुंनो हाखानाय नङा थ' थांसै थ'दो औवा बन गैदेराबाथाय जाया दसेनो स्रोद थांलायलाङो आयै ओइ आयै फैलाय ओरै बाहेरायाव आयु बेखौ मानो लाबोखो नोंलाय लोगोनाव थांनाया बेसो नोंना सुबुङा मा बुंनो नागिरदों बेखौ खोनासंग्रा आयै बिफा ओइ बिफा अबहाय थांखो नोंलाय मा बुंबावगोन बेलाय ना जोंखौ बुबावनो नागिरदों बिदि नङा मादै आं नोंसिनाव थानोसो फैदों मा नुबाय बिफा नोंसाजोनि आखलखौ जोंखौ बुथारथारसिगोन बे गथ' सासेया हा बादै नों मा सानखो समाजा जोंखौ मा सानगोन हौवा गैयै न'खराव जों नोंखौ बोरै दोननो हागोन समाजा जेखि बुङा बुंथोंसै आदै दायथ'खौ आं गासिबो रुजुना लासिगोन नोंनि नोमायाखि गनायगोन बेखौ दाखालि जानानै थांनायखौ बावबाय नामा नोंसोरो बेफोरखौ गनाय दा गनाय आंनि सायाव हगारदो मानोना आं बै न'आव थांफिनला आंखौ दैमुनिफ्राय गोजान दा खालामसै आयै आफा बे खनसेखौ गनायनानै लादो दे फिसाफोर उनावहाय जोंखौ दुसिनो मोननाय नङा थां न' सिङाव लांदो फिसा फैदो बबाव थांखो बे गथ'आ दिनै हरसे थारला न'आवनो फैयाखै हा बाजैया दाबो सिखारा नामा बाजै बाजै नै माथो बाजैया बायनो गसंनानै दंखायो हाब बेरे फुंजानि माथो खौरां आगै हाब बाजैया एसेबो जेबो खोनाथाराखै नामा ओहो खोनायाखै आगै फै गोजौआव जिरायफै नांला बाजै जिरायथ'ला नै खोनामारथाराखैसो गामियाव आराव जाजोबथारबाय नोंसालानि सोमोन्दै बुंनोथाय बुंनो सिदा बुं हनै नोंसाला मोजां माथो हिनजावनावसो थानानै दंहैनो मा ओंखायसो दिनै न'आव फैलायथाराखै हेल' बुं मेडाम माथो बुन्दा फुस्लियावनो जानांगौना दोननांसिगोन बे जायगायाव नै फाग्ला अफाय थांखो आयै नों बेयाव औ थौदो फिसा न'आव थांसै ओहो आयै आं न'आव थांनो हानाय नङा फाग्ला जाबाय नामा नोङो औ आयै आं फाग्ला जाबाय
सिथा नोङो आंनि सम्पथिखौ नुनानै आंनि फिसालाखौ बरायदोंना नोंसोर जों नोंनि फिसालाखौ बरायाखै बाथ्राखौ सानैबो एसे बुं नोंसोर बरायाखैबा आंनि फिसालाया बोरै थाफैनो मोनखो नोंनि फिसालायासो थासोमदों जों दोननानै दोनाखै लानानै थां फिसालाखौ जों दा मा खोनाखो नोंनि बिमायासो जोंखौ उल्था दा मा फान्दायखो लानानै थां नों सालाखौ थौदो आफा न'आव थांसै आं थाङा आयै बे न'खरखौ गारनानै नों थांनांसिगोन सिथा नोङो बे गोबाय गिसि न'आव बोरै थागोन गोरा माखौथो मोखां नायबाय थाखो मानसियाफोरदो सुबुं हगारदो फाग्लि आखाया नोंसोर गथ'खौ हाजोब्बाय सुबुं दैमु नोंसाजोआ मोजाङै सामलाय सिखारदो आइ सिखारदो गाबनांला सुबुं सिखारदो आइ सिखारदो आंनो सुबुंखौ नांगौ आयै नोंखौ दासो बिमाया मा बुंलांदों खोनायाखै नामा नोङो फिसा नों मा एसे बुजिनो रोंथारै जाखो जों बेसेबां दाव सहायनो हाबावनांगौ जाखो फिसा दिनै जाबाय आरो बे हौवाजों लेना देना लानांला थ'दो न' सिङाव थांसै लाबो सिङाव लाबो मानसिखौ सासे हिनजावनि थाखाय फाग्ला जालायनाय न' सिङाव थाबाय था एबार नै आफा ओंखामा जादो नै फनसो गाबलायबाय सोर हरखोलाय हेलौ दैमु हेलौ सुबुं आंखौ बहाबा गोजान जायगायाव लानानै थांदो आंबो न'निफ्राय ओंखारबोखाबाय नोंबो सिरि न'निफ्राय रावबो मिथिलाबो ओंखारबोदो दे आं लामायाव नेगासिनो दे आं ओंखारनानै थाहैसै नाथाय आइ आफामोनहा आदै मादैमोनखौ टेनसन दालाथ'सै उनाव खारनानै थाहैथ'नोसै देनां सिरि जाबा फैफिनसै दे बिदिबा नोंबो ओंखारबोदो औ दे नै माथो मानसिया गैयालाय खारखोमा लांमारबायसो र' नोमाया थांगासिनो नै बाराद्राय जाथारदों बियो सुबुं ओइ सुबुं सोर फैलायखो ना बिसोरसो फैलायबाय हाब मा लांफैबावखो दिनैलाय बोरो आंनि फिसालायालाय आंनि फिसालाखौ बहाय दोनखोमाखो गावनो दाखालि लानानै थांलायबाय आरो दिनै मानो नागिरबावखो गोरा थांलाय न' सिङाव नागिरहैलाय ए मालायनि न'आव मा हाबलाबायनो नागिरखो बिसोरो हाबफैथारबावबायसो फाफिफ्रा ओइ फाफिफोर ओंखारबो माबा गैया मेडाम मोनबाय दा आंखौ दोनखुमादों होननाया नोंसालाखौ आंनि फिसाया माबा मोनसे जानांगौबा नोंसिनि न'खरखौ थेर बेथेर खालामजोबगोन आं बहाय थांखो बे गथ' सानैयाबा थांथोंसै जेरावखि थांथों बाजै ओ बाजै न'आवलाय रावबो दंना गैयाब्रा सोर जाखो रुम भाराफोर मोनगोन नामा बाजै औ दङ नाथाय आं सेंग्रा सिख्लाखौ दोना खायसे हाबा जायालासिनो थगायनानै थायो बेखायनो आं सोंगोरनाय जाबाय जों हाबा जाखानायसो बाजै रुमा बैनो र' साबि लायनो आङो न' साबिया आं दाख्लैसो साफा खालामना दोनखानाय रुमखौ हाबैदो जागोन दे बाजै औ दे आं दिनै आइ आफामोनखौसो बिराद गोसोखांदों हरावबो उन्दुनोनो सुखुवाखै न'आव थांनोसै नामा दिनै दे नों गोसोखांथारदोंबालाय थांना फैनिथ' फै आथिं सुनोसै
आयै आफा आयु बे न'आव मा मोनफैदों नोंसोरलाय नों मानो फावखौ थैदों ना थैयाखै खबर लाफैदों आयै आफा नोंसोर आंखौ मानो बिदि बुंनांगौ जाखो जानो गैयाबाबो नोंनि नांगौखिनिखौ होदोंमोन फिसा ना जोंनि अननायासो माबा मोनसे खमि थालांबाय थांनायनिफ्राय खांनायानो साबसिन फिसा नोंखौ जों दिनैनिफ्राय नोंनि बिमा बिफा नंला थां ओंखारलां बे न'निफ्राय बिमा बिफाखौ थैबाय होनना सानना लादो आंहा रावबो फिसाफोर गैला दिनैनिफ्राय थां ओंखारलां बे न'निफ्राय आयै आफा जोंनि गन्थं हानांगौ लांजोब्बाय नोंसोरो गामियाव ओंखारबानो नोंसिनिल' खोथा जेरावखिया बुंजानाय बखिजानाय देदे मु थांनोसै नोंसिनि थाखायनो बिमा बिफाया बेसेबां खस्थ' मोननांबाय नोंसिनि थाखायनो बिफाया बेसेबां बुजानांखो आंखौबो जोबगोन सानना फैफिनदोंमोन नोंसोरो आंबो जोबा ओंखारलां बे न'निफ्राय सानसे समाव नोंसोरो बिमा बिफा जाहैगोन अब्ला बुजिनो मोनगोन नोंसोरबो फैदो दागाबसै जोंना रागा जोंगाबो लेंहरफिननांगोन